सिमेन्ट दालाङा नै बायबाय सिमेन्ट ट्रेन दालाङा बायबाय पुरा बायबाय दैया ओरैबायदि दारबोदों हा गिसिखागासिनो दङ ओइयो माबा दालाङानो लोमहां लोमहां जालायदों आरो ओरैजाय नै दालाङा बायबाय हाया नै सिमेन्ट दालाङा बायबाय नै रायजोफोर पुरा बायबाय बायबाय ट्रेन थांलाय फैलाया बन्द' जासिगोन नैबे ट्रेन थांलाय फैलाय बे बुस्थुआ खुबानो माबा लांगोन ना लाइट फैबायलै नोंथां